नैबे जुथुमानि थान्दै मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड आन्दलननि सासे दैदेनगिरि एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारि आरो बिथांमोननि सा 7 लोगोसे एनडिएफबि एसनि सा 56 जायफोरा हाइकर्टआव एनआइए कर्टआव आरो सुप्रिम कर्टआव आइननि भाबै बेखौ दिहुननायनि थाखाय जि प्रक्रिया सोलिगासिनो दङ बे खामानिखौथ' जों ज' मावगासिनो नाथाय महामहिम भारतनि राष्ट्रपति महामहिम आसामनि राज्यपाल बिथांमोननो जोङो रेहाय होनायनि थाखाय बिथांमोननिफ्राय जोङो बेबायदि मोनसे आपिल खालामनानै डेलिगेट हाउसनि थांखि बायदियै बर' हारिनि लुबैनाय बायदियै बिथांमोननो जों लाइजाम लिरनो थाखाय जों थांखि लादों मिजिंथिदों बे गासैबो बिथिंफोरा फैबाय थानाय समाव जोङो मोनफा मोनफायै बेखौ मावफुंगोन आरो जेंना सुस्रांनायाव जाहाथे जोङो मोनसे मोजां सलुसन मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों। गोजोन्थों।